खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे आंनि कभार भिडिअ जागोन बारदै सिख्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बिफांनि दालायाव गोरलै बिलाइ खिलिबाय रैसुमै देंखोजों दाउखौवौ गाबफैबाय बारदै सिख्ला मोसाफैबाय बुहुम बिखायाव आय' गोजोन रादाब लानानै फैबाय हनै रंजालि बैसागु। Ro sifung sunayaw Gogolinggo serzani goday denkhaw Bagurumba masani hayla huyla faydo hay hanza hanza hayla huyla faydo hay hanza hanza Bifani dalayaw goरलै बिलाइ खिलिबाय रैसुमै देंखोजों दाउखौवौ गाबफैबाय बारदै सिख्ला मोसाफैबाय बुहुम बिखायाव आय' गोजोन रादाब लानानै फैबाय हनै रंजालि बैसागु। हाय लोगोफोर दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो? मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थानो गोसो दङब्ला आंखौ सापर्ट खालाम जाहाथे आं आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। गोजोन्थों। बाय बाय।